मोनसे दुखुनांथाव रादाब बयजोंबो अनसायजाग्रा बर'नि फेस्ला फावखुंगुरा हरखाबै रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला 54 बोसोर बैसोनि फेस्ला फावखुंगुरा गोबाव समनिफ्रायनो लिभारनि बेरामजों भुगिनानै दङमोन। बिथाङा फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जायो। दानिया फैदो गुबै रादाबाव। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारिया हरखाबै रुंसारि जाबाय। फावखुंगुर फैलाव बसुमतारिया बर' आरो असमिया मोन्नैबो सावथुनाव फाव खालामोमोन। फेस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारिया जिउ जोबजासिम असमिया सिरियाल बेहारबारि आउटपस्टआव बासुदा मुंनि पुलिसनि फाव खालामदोंमोन आरो बिथाङा बे फावखौ खालामनानै बयनिबो अनसायनायखौ मोननो हादोंमोन। 54 बोसोर बैसोनि फावखुंगुरा गोबाव समनिफ्रायनो लिभार बेरामजों भुगिनानै फाहामथाय लागासिनो दङमोन आरो फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा 22 एप्रिल खालि एबा थांनाय हरनि 10 रिंगासो समाव हरखाबै रुंसारि जायो। फाव खालामनायनि अनगायैबो बिथाङा बर' आरो असमिया मोन्नैबो रावाव मेथाइ लिरोमोन आरो मेथाइबो रोजाबोमोन। बिथांनि जोनोम जायगा बाक्सायाव बिथांखौ जोबथा बिदाय होनाय जायो। बिथांनि रुंसारि जानायाव सावथुन मुलुगजों लोगोसे बिथांनि गासै अनसायगिरिफोरा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव रादाब बयजोंबो अनसायजाग्रा बर'नि फेस्ला फावखुंगुरा हरखाबै रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला 54 बोसोर बैसोनि फेस्ला फावखुंगुरा गोबाव समनिफ्रायनो लिभारनि बेरामजों भुगिनानै दङमोन। बिथाङा फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जायो। दानिया फैदो गुबै रादाबाव। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारिया हरखाबै रुंसारि जाबाय। फावखुंगुर फैलाव बसुमतारिया बर' आरो असमिया मोन्नैबो सावथुनाव फाव खालामोमोन। फेस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारिया जिउ जोबजासिम असमिया सिरियाल बेहारबारि आउटपस्टआव बासुदा मुंनि पुलिसनि फाव खालामदोंमोन आरो बिथाङा बे फावखौ खालामनानै बयनिबो अनसायनायखौ मोननो हादोंमोन। 54 बोसोर बैसोनि फावखुंगुरा गोबाव समनिफ्रायनो लिभार बेरामजों भुगिनानै फाहामथाय लागासिनो दङमोन आरो फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा 22 एप्रिल खालि एबा थांनाय हरनि 10 रिंगासो समाव हरखाबै रुंसारि जायो। फाव खालामनायनि अनगायैबो बिथाङा बर' आरो असमिया मोन्नैबो रावाव मेथाइ लिरोमोन आरो मेथाइबो रोजाबोमोन। बिथांनि जोनोम जायगा बाक्सायाव बिथांखौ जोबथा बिदाय होनाय जायो। बिथांनि रुंसारि जानायाव सावथुन मुलुगजों लोगोसे बिथांनि गासै अनसायगिरिफोरा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाय लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।